budak. Hambai. Halo लोगोफोर जों दिनै नै फिन खेबसे फैफिनलायबाय जों दिनै फिन फैफिननायनि जाहोना नामा मानि थाखाय बेनि थाखाय नङा जोंनि गामियाव दिनै बैसागो बिदाय फोरबो फालिदों बेनि थाखायनो जों दिनै भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोननो खोन्थिनो थाखाय दा 10 थाना थांगोन आरो जोङो 10 थानानै जों दा थांगोन नोंथांमोननोबो खोन्थिगोन नङा नोंबो थांगोन नों थांगोन जों दा बेखौ लोंग्रोना लानोसै जोंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा नोंथांमोना जोंजों थौफादो नायलांबाय थादो दे चलो बिदिबा जों थांनोसै चलो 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 जों थांलायनोसै बारे फांसन नायनो थांलायनोसै जोङो बिनारानिया फायग्रा आइसक्रिम जाबायलै दे जा नै गिबियावनो दा उन्दै उन्दै हिन्जावसाफोरनि ग्रुप डान्स मोसानायखौ नुनो मोनसिगोन नोंथांमोननो खोन्थिनोसै नोंथांमोना नायलांदो ग्रुप डान्स मोसानाय जों गामिनि उन्दै उन्दै हिन्जावसाफोरनि
नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। बे खेबाव आइजोफोरनि मेगन खाथेनानै हांसो हमनाय बादायलायनाय सोर हमनो हायो नायदो लोगोफोर। हिन्जावफोरनि मेगन खाथेनानै हांसो हमनाय एबार आइजोफोरनि हांसो हमनाय बादायलायनाय जोबखांनाय लोगो लोगोनो उन्दै उन्दै सिख्ला गथ'फोरनि हांसो हमनाय बादायलायनाय होगोन आरो सिख्ला गथ'फोरनि हांसो हमनाय बादायलायनाया जोबखांनाय लोगो लोगो सेंग्रा गथ'फोरनि उन्दै उन्दै सेंग्रासाफोरनि हांसो हमनाय बादायलायनाय सोर देरहाय नायलांदो ग्रुप मोनथाम दङ नोंथांमोना सोर हमनो हायो नायलांदो हांसोखौ सोर मोनो मोनथाम स्टेपाव जागोन नायलांबाय थादो नोंथांमोना। मेगन खाथियाबाल'सो डाइरेक्ट हमगोन हांसोखौ। सोर हांसो हमनाय गेलेगोन फैदो जोंना आइजोफोरा गासैबो रेडि हांसो हमनो थाखाय दा आइजोफोरखौ गासैखौबो मेगन खाथेनानै होजोबनाय जाबाय दा बिथांमोना हांसो हमनो थाखाय रेडि नायदो लोगोफोर सोर हमनो हायो हांसोखौ बे बाराव आइजोफोरा एकदम रेडि जाना दङ हांसोखौ हमनो जागासिनो बिथांमोना नायलांबाय थादों नोंथांमोना हांसो हमनायखौ। गासैखौबो मेगन खाथेना होजोब्बाय बे बाराव हमनो थाखाय बिसोरो रेडि जाना बायानो। दे होदो थाबनो स्टार्ट खालामदो। नायदो बे बाराव आइजोफोरा एकदम हांसोखौ हमनो थाखाय एकदम रेडि जाबायानो दांग्रोमगासिनो नाथाय हांसोखौ हगारथ'वाखै दाबो सेंग्राफोरा आखायावनो लाना दोनदों। नायदो आइजोफोरा दांग्रोमगासिनो हांसो जानो थाखाय बेसेबां खस्थ' खालामदों बिथांमोना दांग्रोमगासिनो हांसोआ खिन्थु दाबो फिल्डआव थाङाखैयानो बिथांमोना दांग्रोमनायानो दांग्रोमनाय जोबोर इन्टारेस्ट जागोन लोगोफोर नायलांबाय था नोंसोर भिडिअखौ आइजोफोरा दांग्रोमगासिनो जा मिनिथावनासो नायलांबाय थादों नोंथांमोना आइजोफोरनि हांसो दांग्रोमनाय मेगन खाथेनानै नै दासो हांसोआ फैबाय बे बारावसो एकदम इन्टारेस्टआ जासिगोन एबार हांसोआ दासो फैबाय गेजेराव एबार एकदम आइजोफोरा इन्टारेस्ट दांग्रोमगासिनो हमनो हायाखै रावबो हांसोनि सेरावनो थाङाखै ओइनो सासेया मानसिखौसो हमबाय एबार हांसो हमनाया मानसिखौसो हमनाय जाबाय सोरनि खाफालाव दङ बे हांसो गुफुरा नायलांबाय थादों लोगोफोर सोर सासे आइजोआ हमनानै लांनो हायो बे हांसो गुफुरखौ गासैबो नाजागासिनो हमनो थाखाय नाथाय गासैबो रावबो हमनोनो हायाखै सोरजोंनो थांलायबाय सासेनि नाथाय हायाखैसो हमनो सासे फैदों र' हमनो हागोन ना बिबो जा मिनिथावनालै लोगोफोर नायलांबाय थादों नोंथांमोना आइदो बैनो उनथिं खारलायबाय एबार गैया रावबो हमनो हायाखै दासिमबो ओइ उनजोंसो खारबाय एबार बाहेरावसो ओंखारना खारबाय हांसोआ नागिरगासिनो थेवबो बैनो गथ'फोरा होसोनानै हमथाबाय जेबो नोंथायनो हांसोआ खारलायलांबाय हांसोआनो ओंखारना खारबावलायबाय जोंना थेवबो आइजोफोरा एकदम नागिरनाय हांसोखौ लाबोफिनबाय एबारसो गथ'फोरा हमनानै सोर सासेया हमनो हायो जोबोर नाजागासिनो हमनो बिथांमोना ओइनो उनजोंनो दङ सासेया एकदम गैया मा जागोन बिसोरजों सासेया नुदों बियो ओइनो नुनानै होसोथारदों सासेया नुबाय बियो नुबाय बियो नुनानै होसोथारबाय एबार बिथाङा नुदोंमोन बियो एकदम खिथु होसोथारदोंमोन हांसोआ गेजेराव मोसागासिनो मानसिफोरा जिं जिं गिदिंगासिनो
आइजोफोरनिया टाइम अफार जालांबाय बिथांमोना हमनो हायाखैसै बे खेबाव सिख्लासा गथ'फोरनि मेगन खाथेनानै हांसो हमनाय बादायलायनाय नायदों बिथांमोनाबो हमनो हागोन ना हाया आइजोफोराथ' हमनो हायासैयानो टाइम अफार जालांदों आइजोफोरना बेबाराव सिख्लासा उन्दै गथ'फोरनि बिथांमोना हमनो हायो ना हाया नायनोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो हांसोनि खेला गथ'फोरखौ दैबार हांसो हमनाय हांसोनि सेरावनो रावबो थांथ'नो मोनाखै हांसोनि सेरावनो थाङाखै रावबो गेजेरावनो जमा जमा दांग्रोमगासिनो बिथांमोना हांसोआ उनजों खारथिंगासिनो जादों दासो फैहांदो सासे हम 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 Anda jebak ya kuna? Anda jebak. Kau ayo. Kau kita ya. Kau jebak. Kau yang kaya. Anda kaya. Anda kaya. हिन्जावसा गथ'फोराबो हांसोखौ हमनो हायाखैसै बिथांमोनाबो टाइम अफार जालांबाय बेनि उनाव फैगोन हौवासा गथ'फोरनि नायदो बिथांमोना हमनो हायासै हिन्जावसा गथ'फोरा बे खेबाव हौवासाफोरनि फैलायबाय एबार हौवासाफोरनिया सोर हमनो हायो नायनोसै बैनो सासे बारसिदों हमनो हायासै एबाराव सोर सासेया हमो हौवासाफोरा नायनोसै एबार बेयो लास्ट हौवाफोरनिया आइजोफोरनियाबोथ' आइजोफोरा रावबो हायासै उन्दै उन्दै सिख्लासाफोराबो हायासै बे खेबाव आरो हौवासा गथ'फोरा हायो ना हाया नायनोसै बिथांमोनखौ नोंथांमोनाबो नायलांबाय थादो हमबाय बार सासेया बे मांसुआव हमबाय बार हांसोखौ बिथाङा देरहाबाय बार हांसोनि खेलायाव फाइनाल जाबाय बेनो बे बाराव उन्दै उन्दै हौवासा गथ'फोरनि 200 मिटार खारनाय बादायलायनाय बेयावबो सोर देरहाबावो नायनोसै जोङो खारबायानो गथ'फोरा एकदम होबाय खारनाया 200 मिटार खारनाय बादायलायनाय सासे सहैग्रोबायानो फिन खारबोफिनगोन बिसोरो
गिदिंफिनबाय सानै फार्स्ट सेकेन्ड लाखिनाय जागोन नै सानै सफैबायानो सासे सफैबाय नै सेकेन्ड थार्ड सानै फार्स्ट सेकेन्ड मोनबाय हौवासाफोरनि खारनाय बादायलायनायाव हिन्जावसाफोरनियाबो खारबोगासिनो हिन्जावसाफोराबो सोर देरहायो नायनोसै मोनफैबायानो सानै सोर सफैगोन सानै मोनबाय फार्स्ट सेकेन्ड दिनै जोंनि गामिनि गेदेर बैसोनि आबै आबौमोनखौ बैसोआव गेदेर बयनिख्रुइबो बोराय बुरै बिथांमोनखौ दिनै गामिसेयैनो उन्दै गथ'फोरा आदै मादैमोना एसे मान बावगोन मान बावनायजों लोगोसे एसे खुलुमबायबो मान होनानै नोंथांमोना नायलांदो जोंनि गामिनि बोराय आबै आबौ बिथांमोना बैसोआव बयनिबो गेदेर आरो बिसोरनो दा बोराय बुरि जानानै दङ बिथांमोनखौ एसे खुलुमबाय गामिसेयैनो नायदो नै दा जोंनि गामिनिनो मानगोनां दौरि बिथांमोना आबै आबौमोननो गांफा फालि होनानै मान बावबाय नायदो बे बाराव फैलायबाय मेट्रिक आनजाद आरो HSLC आनजादाव गिबि आरो नैथि मासि लानानै उथ्रिनो हानानै फंबाय आरो बिनानावमोननो मान बावगोन जोंनि रायजोआ नायदो नै बिनानाव बिथाङा गिबि मासिखौ आवग्रिनो हादों नै फंबायाबो नैथि मासिखौ आवग्रिनो हादों मेट्रिक आनजादाव आंनि आखाइजोंबा नों 200 मोनबावगोन आरो नैसोर सानै उन्दै फंबायमोननिया बिब' सानैया फार्स्ट जादोंमोन नाथाय बिब' सानैया एसे सुबिदानि जाहोनाव फैनो हायाखैसै बेनिखायनो नै फंबाय सानैखौ मान बावबाय इयुनाव बिथांमोनाबो बिब'नि बायदि मोजां फरायनो हाथों होननानै बिथांमोननो मान बावबाय नायदो लोगोफोर ना मान बावनाय हाबाफारिया जोब्बाय दा फंबायमोना जोंनि दौरि बिथांमोनखौ एसे खुलुमगोन दाना फंबाय आरो बिनानावमोना दौरि बिथांमोनखौ दान्दिसे सम खुलुमबाय दा दौरि बिथांमोना फंबाय बिनानावमोननो एसे बोर होगोन इयुनाव जाहाथे आरो बिदिनो मोजां फरायलांबाय थानो हायो आरो उथ्रिनो हायो आनजादफोराव बेनि थाखायनो एसे बोर साबस्रि हरबाय जोंनि मानगोनां दौरि बिथांमोना बिथांमोननि आशीर्बादावनो एसे जौगानो हायो जाहाथे बिथांमोना मोजां बोर साबस्रि हरगोन बेखौ बयबो मिजिंथियो दा नायलांदो जोंनि बिनानाव फंबायमोना एसे बोर बिबाय खुलुमनानै दा दौरि बिथांमोनाबो बोर जासिदों बिथांमोननो नायदो लोगोफोर बे खेबाव बादायगिरिफोरनो बान्था राननायनि हाबाफारि नायलांबाय थादो सोर मा बान्था मोनखो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बान्था राननाय हाबाफारि ज्योति बर' बहि प्लास कलम सेकेंड प्राइज मोनदों जमी बर' बहि गांसे ज्योति बर' बहि आरो एबा कलम सेकेंड प्राइज जमी बर' बहि गांसे म्यूजिक चेयर वमेन्स हिन्जावफोरनि फार्स्ट प्राइज मोनदों मनिता बर' काप गंनै गोजा लोंनाय गोजा सेकेंड प्राइजआव होदो जोङो सरस्वती बर' काप गंसे जखाय लोंनाय बिथांमोनखौ
साबोनो फायना लांफैनो थाखाय खावलायनाय जाबाय बेनि उनाव एम्बु बारनाय हौवासा गथ'फोरनि सोमखोर बर' बहि गांसे फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज कपिल बर' कलम गंसे सोमखोर सेकेन्ड कपिल बेनि उनाव पारपानि हिन्जावसा गथ'फोरनि अनसुमि बर' बहि गांसे सेकेन्ड प्राइज जुनुमनि बर' कलम गंसे बेनि उनाव पारपानि हिन्जाव गेदेर बाय गेदेर गथ'फोरनि बिहामजो हिन्जावसा मनिता बर' काप गंनै मोनदों फार्स्ट प्राइज दीप्ति बर' काप गंसे मोनदों काप गंनै दीप्ति बर' काप गंसे फार्स्ट सेकेन्ड प्राइज बेनि उनाव दाउला दाउ सौलायनाय हौवासा गथ'फोरनि सोमखोर बर' बहि गांसे सोरांसार बर' बहि गांसे बेनि उनाव सेकेन्ड प्राइज हिमांशु बर' कलम गंसे बेनि उनाव दाउला दाउ सौलायनाय हिन्जावसा गथ'फोरनि कृतिमा बर' बहि गांसे धनिता बर' कलम गंसे बेनि उनाव फैलायगोन मेगन खाथेनानै हांसो हमनाय हिमांशु बर' काप सिट मोनसे बेयाव 6 खानसो दङ खोमा हिमांशु बर' हांसो हमनाय बिबाया खस्थ' खालामनाय जादोंना बेनिखायनो बिखौ बे फैयाब्ला बिमाफोर दङबा फैनानै फैनो नांगौ फैदोंब्ला सिट काप बेनि उनाव फैलायगोन 200 मिटार खारनाय हिन्जावसा गथ'फोरनि कृतिमा बर' बहि गांसे धनस्मिता बर' कलम गंसे बेनि उनाव 200 मिटार खारनाय हौवासा गथ'फोरनि सोरांसा बर' बहि गांसे कपिल बर' सेकेन्ड प्राइज कलम गंसे आरोबाव जोबथि बान्था मोनसे दंबावो दा मोनसे दंबावो दिरुं बोनाय हिन्जावसा गथ'फोरनि हाब्बा कृतिमा बर'नि ग्रुप दिरुं बोनाय कृतिमा बर' 2 मिटार खारनाय हिन्जावफोरनि फार्स्ट प्राइज दीप्ति बर' सेकेन्ड प्राइज मनिता बर' प्राइजखौ लायनो थांदों र' जोंना दा बान्था राननाय हाबाफारियाबो जोबनानै थांबाय जोंना बान्था राननाय हाबाफारि जोबनायजों लोगोसे जों भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बेखिनियानोमोन जोंना सिख्लाफोरा फट'शुट सोलिगासिनो फट' थिखांगासिनो मोसानाय जोबखांबाय इसोरना जोबजोब्बाय थांजोब्बाय गथ'फोरा एबार मोसाखांनानै जोब्बाय दे